एक प्यार का नगमा है। गाना है आना और जाना पे जिस तरह से स्लाइड इन और स्लाइड आउट हुआ है, ब्यूटीफुली डन। अप्सरा, you're a joy to watch। खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय। तो लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे इन्टारेस्टिं आरो गोनांथार आपडेट शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जालायबाय। ज' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। थ' थारैनो नोंथांमोना नुगासिनो सनी एन्टारटेनमेन्ट टेलिभिजनाव सुपार डेन्सार चैप्टार 5 नि कम्पिटिशना सोलिबाय थादों। दा बेवहाय जोंनि बर'नि फिसा अप्सरा बर'आ बाहागो लागासिनो। दा बिनिनो माखासे फिन आपडेट लानानै फैदों। दा बिथाङा मैया थांनाय 16 आगस्टआव मोनसे पारफरमेन्स होदोंमोन आरो बे पारफरमेन्सखौ जोबोद मोजां पारफरमेन्स होनो हानायनि थाखाय फिन आरो जायगा आवग्रिनो हाबावदों। थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। थ' लोगोफोर 16 आगस्टआव सेटारडे खालि 8टानिफ्राय 9:30सिम जे पारफरमेन्स दङमोन, बेवहाय अप्सरा बर'आ काव्या सिंहजों पारफरमेन्स खालामदोंमोन। आरो बे पारफरमेन्स खालामनाया माबायदि जादों आं नोंथांमोननो ससे भिडिअ क्लिपखौ होग्रोगोन। बिनि उनाव नोंथांमोननो माखासे बाथ्राखौ फोरमायगोन बा फुल आपडेटखौ नोंथांमोननो होगासिनो दङ। अप्सरा बर'आ आरो फिन जोंनि बर'नि फिसा जानानै सुपार डेन्सार चैप्टार 5 आव आरो जायगा आवग्रिनो हाबावबाय। नेक्स्ट टाइमनि थाखाय बिथाङा आरो जायगा मोनबावसिगोन। बे पारफरमेन्स खालामनायखौ माबायदि पारफरमेन्स खालामदों आरो जोबोद इन्टारेस्टिं आरो जोबोद मोजां पारफरमेन्स खालामदों। स' बेवहाय 16 आगस्टआव जे सनी एन्टारटेनमेन्ट टेलिभिजन सुपार डेन्सार चैप्टार 5 आव जे पारफरमेन्स होनाय, बियो जोबोर मोनसे सेलिब्रेसन मोनसे फालिदोंमोन। बेयाव गोजाम माखासे मेथाइफोरखौ लानानै। दा बेवहाय मनोज कुमार, जाय बिथाङा भारतनि सासे मुंदांखा आर्टिस्ट, देंखोगिरि आरो बिथाङा गोबां माने बेफोरबायदि बान्था मोननाय सासे माने आर्टिस्टमोन आरो। दा बिनि बेस्ट मोनसे एवार्ड बान्था मोनदोंमोन। दा बिनि माखासे गोजाम मेथाइफोरखौ लानानै, जाय नोंथांमोना नैबे मेथाइआव खोनाबाय जे बे मेथाइआव ओरैबायदि ओंथि गोनां, ओरैबायदि माखासे सोदोबफोरा जाय मानसिया गावखौ दावगालांनायाव बा मानसिया गावनि लामाजों हान्थिलांनायाव बबे लामाजों हान्थिलांब्ला बोरै जाहैयो, बिनि फुल माखासे मिनिंसफोरखौ बे मेथाइनि गेजेरजों फोरमायदों। जाय लता मंगेशकर बिथाङा गायनायमोन, बेखौ मनोज कुमार बिथाङा बे मेथाइखौ सुजुदोंमोन। दा बिनि गोजाम मेथाइ माखासेफोरखौ लानानै सेलिब्रेसन मोनसे फालिनायमोन। बेवहाय अप्सरा बर'आ पारफरमेन्स खालामदोंमोन गोजाम मेथाइखौ लानानै। थ' नैबे मेथाइनि थाखाय बिराद इन्टारेस्टिं नांबाय। आरो जाय अप्सरा बर'आ 16 आगस्टआव पारफरमेन्स खालामनाय बा सुनिबार खालि सेटारडे खालि पारफरमेन्स खालामनाया काव्या सिंहजों खालामदोंमोन। बिथाङा बे काव्या सिंहजों पारफरमेन्स खालामनायखौ ओरैबायदि मोजां मोननानै, जाय जाजफोर दङ, गीता मा होननानै जायखौ मिथियो, गीता कुमार आरो मार्जिन, बिथांमोना अप्सरा बर'नि मोसानायखौ मोजां मोननानै, पारफरमेन्स खालामनायखौ मोजां मोननानै बाख्नायबाय आरो बिथांखौ अप्सरा बर'खौ फैबाय थानाय समाव फिन आरो जायगा होबावबाय। बिथांखौ फिन आरो बादायबावनो नेक्स्ट उइकआव बिथांखौ नुफिननो मोनसिगोन बा बिथाङा आवगायलांगासिनो। बेस्ट अप्सरा बर'आ दायो सुपार डेन्सार चैप्टार 5 आव बेस्ट पारफरमेन्स सासे माने कन्टेस्टेन्ट जानानै दं आरो। बेस्ट पारफरमेन्स कन्टेस्टेन्ट हिसाबै दायो अप्सरा बर'आ जानानै दङ दायो। काव्या सिंहजों बिथाङा जोबोर मोजां पारफरमेन्स खालामनायखाय बिथांखौ सायख'बावबाय। दा बिथाङा फिन खनसे आरो टप 5 आव जायगा मोनबावबाय। नोंथांमोना थारैनो बुजिखादों। नोंथांमोना ससे भिडिअखौ नाय, बेवहाय मा होननानै फोरमायदों। मैं आपको बता दूं, इट्स अ ड्रीम टू वॉच यू डांस। थैंक यू सो मच सर। कंपैटिबिलिटी दोनों की बहुत अच्छी थी। आप लोग दोनों एक दूसरे को कॉम्प्लीमेंट कर रहे थे। वो दिल को छूने वाला एक्ट होता है ना, वैसा था आपका। जीवन का मतलब तो आना और जाना है।
आना और जाना पे जिस तरह से स्लाइड इन और स्लाइड आउट हुआ है, ब्यूटीफुली डन। अप्सरा, you're a joy to watch। अब्ला नोंथांमोना बुजिखाबाय जोंनि बर'नि थाखाय जोंनि बर'नि फिसानि थाखाय जोबोद माने इन्टारेस्टिं बे गोबां माने गोजोनथाव रादाब फैबाय थानाय समाव जों थारैनो नोंथांमोननि सापर्टजों नोंथांमोननि हेफाजाब होनायजों अननायजों आसा खालामो अप्सरा बर'आ जोंनि बर'निफ्राय सुपार डेन्सार चेप्टार 5आव सुपारस्टार डेन्सार माने सासे जाहैनो हायो, उइनार जाहैनो हायो, बेखौ आसा खालामनो थाबाय लोगोफोर। दा नोंथांमोना अप्सरा बर'नि फेसबुक पेज आरो बिथांनि जेसांखिनि पारफरमेन्स खालामनाय बेफोरखौ नायनानै नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट खालामनानै नोंथांमोना सापर्ट होलांबाय थाब्लानो जाबाय आरो। थ' नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन। टाटा बाय बाय।